थांनो नागिरदों आयै आं दसे हाथायाव थांना फैनोलै हाथायावलाय मा लायनो आफा आं अमा बेदर एसे लायनो आयै आरो अफिसाव जइन खालामनांसिगोन आयै माखासे जेरक्स खालामनांगौ दंमोन जेरक्स खालामनानै लाबोखानोसै आङो ए दे बाबु थाब फैदो आबा औ जागोन आयै ओमफ्राय नोंनो मा लाबोफानो आयै आंनो मा लाबोनो दे नों बुंदो आयै मा लाबोनो नोंनो मालपवा लाबोनोसै आं आयै होमबा आंनो फिथाइसो जानो लुगैदों आं आबा तुरमुस फिथाइ मोनबा लाबोफादो आबा गरमाव थान्दा जानो लुगैदों आं एसे मोनोबा लाबोफागोन आं आयै दे बिदिबा आबा थाब थांनानै थाब फैदो बेदराबो नै बिराद सेलायलायो मोननोनो नागिरा थांदो दे बिदिबा आयै थाथ'दो ओमफ्राय साइकेलजों थांसै आबा औ आयै साइकेलाबो आंनि लोगोरिसो नों आरो नोंनि लोगोरि आफा आइजोरि आफा आं नोंजों मोनसे खोथा रायलायनांगौ दं होननाया आइ दाख्लै बुंनाया ना औ आफा ओमफ्राय मामोनहाय आफा आं आगै एमिनि सोमोन्दैसो रायलायनो सानदोंमोन एमि आइनि सोमोन्दैलाय मा रायलायनो आइ दङ आफा मोनसे बाथ्रा दङ देनाय आइ बुंलाय बिदिबा मा खोथा बे आफा आं बुंनांगौ दङमोन बाथ्राया बिदिसो होमबा औ आफा आफा थेंक इउ सो माच आंलाय माला नोंनि खोथा दानफेरा आइ बेनिखायनोथ' ना आफा लाभ इउ सो माच आंनि बुंनायखौ नों गासिबो मानिजोबखायो आफा बिदिबा अके ना ओइ मिस शायर मा जाखो आब' मा खालामबाय थादों नोंलाय आं शायरिसो एसे लिरनो नागिरदोंमोन आब' दे नोंनि बे शायरिफोरा दोनथ'दो दसे आरो थांदो ओंखारहैदो मोनसे जायगायाव थांनांगौ अबेहाय आब' बर'सामोननाव आं आफाजों रायलायखाबाय नों थांदो नामा आब' आं थांथ'ला इस मानो आङो सानदेबासो थांनो नागिरदोंमोन दे बिदिबालाय मादै बर'सायाबा बेसे गोबाव जाबोगोन जानो नानि नों फन खालामलाय नांथ'ला दे मादै दसे नेनोसै खोमा बिदिबाबो जायो लागाव दानाबा खिनोसो ओंखारबाय दाना आं मा खालामबावनांगौ जाखो दे नानि आं साहा फुदुंनानै लायनोसै नामा मादै साहाखौ नांथ'लामोन माबा मादै औ मा जाखो नानि माबा मादै नोंसिना लेट्रिना अबेथिंजाय दङ हा मा रानि खिनो ओंखारदों नामा औ मादै रानि खिनायाथ' जोंहा लेट्रिनानो गैया बानायथ'वाखैमोन बारियावसो खिहैयोमोन रानि मा औ रानि बैथिंजाय औवासुं बारि दङना बिथिंजायनो खिहैयो जोंहा हे लेट्रिन गैया मादै
सरखारनिफ्राय मोनाखै नामा नोंस्रा? बानायथ'वाखैमोन रानि। दानाथ' खिनोबो ओंखारथारबाय, मा खालामबावनांगौ? हैद, खिनांसिगोनलै। मादै बिदिबा थाथ'। दंग'बो दङ रानि, खाथियावनो। थोस, खिनोबो ओंखारथारबाय। बेवहाय रावबो नुनाय नङादां। बेवहायनो खिनांसिगोन। एफा गोजान फैखाबाय आङो। रावबो नुखानाय नङा बियो। एफा हाग्रा गुदुआवलाय सोर फैनो? र' जिबौ, आंहा ओरैनोबा खिनो ओंखारनाया मा मोनदों? आरो नों मा डिस्टार्ब? शु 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 बाम बाम भोलेनाथ, शु शु। आंखौ जेबो दा खालामलै। शु शु, आं खिनोसो फैदों। शु शु। खिनो ओंखारनायाबो हामथारला। जिबौ, शु शु, थांदो ना प्लिज। उफ, मादि जानानै उदैया गाज्रि जाखो आंना दिनै। बेलावा बाबा मा जागौमोन दे? बे दैयाव बेलाव बानांगौबा खिथुखौनो सुवालासे खारगौमोन आङो। दा जेयानो हक, खिखांबायथ'। आयु आयु, न'आवबो थांस्लाबलायनो हायि जाथारबाय आरो आङो। अखा हाबाथ' खम खस्थ' जागोन बे हाग्रायाव खिनांगौबा। आयु, बर'सामोना खम खस्थ' मोनो बे। माबे? मानो हरबाय थादों बेखौल' बुं। बर'सा आरो एमिनि जुलिनि जे। जुरि, आं दा न' मोनहैबा हरफिनगोन। बाय, हरबाय थाना आंनाव। Dear God, my dear God. Cheers. Congratulations. Finally, एमि आरो बर'सानि जुलिया फिक्स जाबाय। आफाजोंबो रायलायबाय। बेखौनो लुबैदोंमोन ना नों? Dear God. दिनै फुरा जाबाय दा नोंनि साननाया? आं जेनबाय, नों देरहाबाय। My dear God. बर'सा, नों बेयाव आंजों? औ जुरि। नों फैबाय बर'सा। नों मिथिगौ ना, आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो? I love you, बर'सा। लोंनो हायाबा मानो एसे लोङो? बर'सा, नों मानो बिदि बुंदों?
न'आव दोनलांनि आं थु न'आवलाय आं थाङा न'आव बर'सा नों आंखौ मानो न'आव लांनो नागिरदों आं थाङाथ' लोंनानै आंखौसो बरसा सानबायदां बर'सा नों मानो जेबो बुङाखै हा न'आव दोनलांसै आं थुदो आं हारसिंनो थांनो रोंखायो आंनो रावखौबो नाङा नोंहा थां बर'सा नोंनि एमिजों थां नों मासे मोजां नोंबो लोंनो नामा बर'सा लोंनाया अभार जाबाय नोंना दोनदो दा लोंसै बेखौ आं खुसियावसो लोंदोंब्रा नोंनि हाबानि एडभान्स लोंखाबायब्रा एमि बर'सानि जुलिनि जै बर'सा एमिनि जुलिनि जै बर'सा एमिनि जुलिनि जै बर'सा बथल हरफिन आं बेखौथ' मिथिया आंनि बुंनाया नोंनि गोसोआवबो थागोन ना थाया थेवबो बुंनि आं जिउनिफ्राय सोरबा सासे मानसि थाङोब्ला जिउआ बेयावनो जोबा जायनि थाखाय नों गाबदों जानांगौ नोंनि खाफालाव बेनिख्रुइबो साबसिन सोरबा दं सोरबा सासेनि थाखाय दुखु जाबाय थानानै मा मोननो मोजां मोननाय सोरखौबा मोननायाल' मोजां मोननाय जाया खोमानांगौबो जायो न'आव थुदो जुरि दोनलांनि आं बर'सा आं न'आव थाङाथ' बर'सा एमिनि जुलिनि जै दलद सिरि थानोबा था आंलाय मानो सिरि थानांगौ दा नङाबा गाहायाव खोख्लैगोन आं खोख्लै जेबो नङा नोंखौ बर'सा एमिनि जुलिनि जै